बिजनीनि जोंमा रेसिडेन्सियेल बर' मिडियाम ओइचएस स्कुला आसामनि गेजेराव मुं आर्जिनो हादों। थांनाय 2006 मायथाइयाव गायसनजानाय बर' बिजोंनि फरायसालि जोंमा रेसिडेन्सियेल बर' मिडियाम ओइचएस स्कुला गुन गोनां फरायसा सोरजिनो हादों। बोसोरफ्रोमबो जोंमा रेसिडेन्सियेल बर' मिडियाम ओइचएस स्कुलनिफ्राय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव गोबां फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जाबोनो हादों। देग्लाय बोसोरनि मेट्रिक आनजादनि रिजाल्टआवबो उन नङा जोंमा रेसिडेन्सियेल बर' मिडियाम ओइचएस स्कुला। फरायसालिनि गोरायुं गोजोनथाव ब्रह्मआ मिथिहोनाय बादिब्ला 2026 बोसोराव गासै सा 31 फरायसाफोरा मेट्रिक आनजादाव जिरायदोंमोन। बेनि गेजेराव सा 15 फरायसाया सेथि मासि, सा 15 नैथि मासि आरो सासे फरायसाया थामथि मासियाव उथ्रिसारनो हादों। मख'नो गोनांदि बे फरायसालिनिफ्रायनो आसामनि गेजेराव बर' बिजोङाव सेथि मासि आवग्रिनो हादों सोमावसार बसुमतारी मुंनि सासे फरायसाया। बेनि अनगायैबो जोंमा रेसिडेन्सियेल बर' मिडियाम ओइचएस स्कुलनिफ्राय साथाम फरायसाया डिस्टिंक्शन आरो साब्रै फरायसाया स्टार मार्क लाना उथ्रिसार जानो हादों। फरायसालिनि गोरायुं बिथाङा मिथिहोनाय बादिब्ला देग्लाय बोसोरावबो हायार सेकेन्डारि सेथि बोसोराव आर्ट्स आरो साइन्स मोन्नैबो स्ट्रिमाव बेसेन नाङै मुं थिसननो खाबु होनाय जादों। जोंनि जोंमा रेसिडेन्सियेल बर' मिडियाम ओइचएस स्कुला बेखौ जोङो थांनाय 2006 मायथाइयावनो गायसनदोंमोन आरो जोंनि बे फरायसालिनिफ्राय फार्स्ट 2012 बे मायथाइयाव मेट्रिक लिरजेनदों आरो बिनिफ्राय फैनानै नैबे बोसोराव 2026 मायथाइ बे मायथाइयाव जोंहा गासै 31 फरायसाफोर दंमोन आरो बे 31 फरायसाफ्रा गासिबो आनजादाव उथ्रिजोबनो हादों आरो बिनिनो 31 फरायसाफोरनि गेजेराव साथाम फरायसाफोरा डिस्टिंक्शन मोननो हादों आरो साब्रै फरायसाफोरा स्टार मार्क्स आरो बिनि गेजेराव 15 स्टुडेन्ट्सआ फार्स्ट डिभिजन, 15 सेकेन्ड आरो सासेया थार्ड डिभिजन जादों आरो बिनि गेजेरावनो जोंनि सासे अनजालु फरायसा सोमावसार बसुमतारी बिथाङा बे जि मेट्रिक आनजाद थांनाय 10 एप्रिल अक्ट'खालि डिक्लेयार खालामबाय बेवहाय 89% मोननो हादों आरो बे 89%आनो बे बोसोराव बर' बिजोंनि जेसेबां फरायसाफोर दं बा फरायसालिफोर दङ बिनि गेजेराव हायेस्ट मार्क मोननो हादों आरो जोंहा बे फरायसालियाव आर्ट्स आरो साइन्स मोन्नैबो स्ट्रिमा दङ। थांनाय बोसोरावबो जोंनि जि आर्ट्सआव जोंहा टटेल 86 फरायसाफोरा ओइचएस फाइनाल आनजादखौ लिरदोंमोन आरो बे 86 फरायसाफोरनि सा 7 फरायसाफोरा डिस्टिंक्शन मोननो हादों आरो सा 12 फरायसाफोरा स्टार मार्क्स मोननो हादों आरो बिनि गेजेराव गासै 54 फरायसाफ्रा फार्स्ट डिभिजन, 31 सेकेन्ड आरो थार्डआव सासे जादों फेल गैया आरो बिनि लोगोसे साइन्सआवबो जोंहा गासै थांनाय बोसोराव सा 36 फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन आरो बे सा 36 फरायसाफोरनि सासेया जोंहा डिस्टिंक्शन मार्क मोननो हादों 87.77 आरो बिनिनो सासे स्टार मार्क्स मोननो हादों ओमफ्राय गासै 36 फरायसाफोरनि गेजेराव सा 18 फरायसाफोरा फार्स्ट डिभिजन आरो सेकेन्डआव सा 18 फार्स्टआव सा 18 आरो सेकेन्डआव सा 18 थार्ड डिभिजन गैया आरो फेल गैया 100% रिजाल्ट जादों आरो बे बोसोराव जोङो देग्लाय जि बे सेसन 2026 to 2027 बेवहाय आर्ट्स आरो साइन्स मोन्नैबो स्ट्रिमाव जोंनि फरायसा आरो दिथागिरिफोरनि सुबिदानि थाखाय जोङो बयनोबो माने फ्रि एडमिशननि खाबु खालामनानै होनाय जादों। दा बेखायनो जायफोर फरायसाफ्रा थांनाय 10 एप्रिल अक्ट'खालि मेट्रिक आनजादखौ उथ्रिसार जानो हाबाय बिथांमोनहा जोंनि बे फरायसालियाव जेबो बेसेन होआलासे माने फ्रि एडमिशन खालामनानै बेवहाय फरायनो हागोन आरो बिनिफ्राय मोनसे खोथाखौ रायखांनाया मोजां जागोन बेवहाय भेज आरो नन भेज जानायनि सुबिदा दं। हौवासा हिन्जावसा हस्टेलाव थानानै फरायनायनिबो बेबस्था दङ। दा बेखायनो आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों चेनेलनि गेजेरजों दाखालि बावैसो पास जालांनाय जोंनि फरायसाफोरखौ जोंनि फरायसालियाव माने मुं थिसनफैनो थाखाय थाबैनो मुं थिसनफैनो थाखाय आङो नोंथांमोननि चेनेलजों आं खावलायहरबाय आरो